मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव बोसोर जुडिशियेल सार्भिसाव माने ग्रेड 3 नि जे बोसोरफ्रोमबो एग्जाम जायो गुवाहाटी हाइकर्टनि बानजायनायाव आसाम सरकारनि नेतृत्वजों दा बेवहाय जोङो नायदों सिलेबासखौ दा बेवहाय माने मोनथाम बाहागोआव जायो प्रिलिम मेन आरो भाइभा दा बे मोनथामाव जोङो नायदों जे प्रिलिमाव जोंहा 100 दङ मार्कआ बा 100 आरो बे 100नि माने अपसनेला जोंहा 90 जायो आरो 10 मार्कआ माने बेवहाय लैंग्वेज प्रोफिशिएंसीनि थाखाय जोङो नुदों आरो दा बेवहाय लैंग्वेज प्रोफिशिएंसीआव जोङो नायदों माने स्टेट अफिशियल लैंग्वेज हिसाबै बेवहाय आसामिस दङ दा बिनि उनाव पेपार 5 आव जोङो नायदों सिलेबासनि मेननि पेपार 5 आव दा बे 50 मार्कनि जायो आरो बे गासै 50 मार्कआनो माने बेयो आसामिस लैंग्वेजनि जायो दा बेवहाय जोङो नायदों जों बर' बिजोंनिफ्रायबो जोंहा माने गोबां जोंनि माने सुबुंफ्रा दिनै LLB पास खालामनाय दङ LLM पास खालामनाय दङ दा बिथांमोना माने नाजासेयावबो बे जुडिशियेल सार्भिसनि ग्रेड 3 आरो गुबुन गुबुन ग्रेडनि माने साख्रिफोरखौ बिथांमोना मोननो हायाखै आरो मोननो हायैनि गुबै कारना जाबाय बे जोंहा इंलिश मिडियाम बेकग्राउन्डनियानो जा बा बर' मिडियाम बेकग्राउन्डनियानो जा बिथांमोना माने एसामिस जिहेतु बाध्यतामूलक भाबै बेवहाय कम्पालसरि खालामनाय जादों 50 मार्क आरो मेन्सआव 10 मार्क्स गासै 60 मार्क दा बेयाव एसामिसनि थाखायनो लिरनो हायैनि थाखाय जों बेवहाय जुडिशियेल सार्भिसाव साख्रि मोनैनि गुबै कारना दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बोसोर माने दाबि खालामबोबाय थादों जे बेवहाय बर' रावा जिहेतु स्टेट एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज आरोबाव बर' रावा भारतनि संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव दा बे राव हिसाबै जोंहा गुवाहाटी हाइकर्टआ जि खुंबोबाय थानाय माने जुडिशियेल जि सार्भिस आसाम जुडिशियेल सार्भिस दा बेवहाय बर' रावाबो जोंहा थिसन जानांगौ दा दाबि खालामसेयावबो जिहेतु बेखौ माने थिसनाखै दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ बिथोन हरदों देग्लाय 2025 इं मायथाइनि जि जुडिशियेल सार्भिसनि जि मोनसे एडभार्टिसमेन्ट थांनाय जुलाइ दाननि 2 खालाराव बिथांमोना पाब्लिश खालामदों दा बे जुलाइ दानाव पाब्लिश जानाय आसाम जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 नि जि मोनसे एडभार्टिसमेन्ट बेखौ सावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथोन हरनाय लेखा जोंबो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुआ जिल्लानि सिङाव थानाय गासै दखराफोरखौ लानानै जिल्लानिनो माने मावखुलिनि लांगोना मोखाङाव जोङो बे हाबाफारिखौ जोङो दिनै लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकार आरो गुवाहाटी हाइकर्टखौ जोङो दिनै गोख्रों रावजों जोङो खावलायगोन जे इयुन समाव बे आसाम जुडिशियेल सार्भिसाव ग्रेड 3 बे पेपार 5 आरो माने प्रिलिमनि जि माने 10 मार्क जोंहा जिहेतु दङ माने लैंग्वेज प्रोफिशिएंसीआव दा बेवहाय बर' रावखौबो थिसननांगौ मानोना बर' रावा आसामनि स्टेट एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज आरोबाव भारतनि मोनसे संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव दा बेखौ जेरैखि जाया बेखौ माने आसाम जुडिशियेल सार्भिसाव जोंनि रावखौ थिसननांगौ नङाबा इयुन समाव जों बिनिख्रुइबो गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन जोङो सोमावसारनाय लानो थाखाय जों अरायसम साखाफारा जानानै दङ।